खुलुमबाय बयनिबोसिम दिबसमर्थि इउटिउसनफ्रा बखौ बरायनाय थाबाय दिनै माखासे फुंबिलिनि मोजां गाज्रि रादाबखौ फरायनो फैदों। एक्स एनडिपि आफादा मोनसे गोदानै आफाद दाबाय। बे आफादनि मुङानो जाबाय इउनाइटेड फ्रन्ट अफ एक्स एनडिपि। बे गोदानै दाजानाय इउनाइटेड फ्रन्ट अफ एक्स एनडिपिनि प्रेसिडेन्टनि मुङानो जादों सिला बसुमतारी आरो जेनेरेल सेक्रेटारिनि मुङानो जाबाय दानसोरां नार्जारि। बिथांमोना बुङो एनडिपिनि आफाद खुंनानै बर' हारिनि थाखाय 32 बोसोर दावहा नांबोबाय। बिथांमोना गुबुन गुबुन एक्स एनडिपि फांसन जानानै आलादा आलादायै गावसोरनि खामानि मावदोंमोन। बिथांमोना बुंदों बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय एक्स एनडिपिफोरा आलादा आलादायै दाबि खालामनानै सरकारनिफ्रायनो दाबिफोरखौ मोननो हानाय नङा होननानै बिथांमोना बुंदों। बिनिखायनो बिथांमोना गोदान आफाद दानायखौ गासै एक्स एनडिपि आफादा खौसे जानानै इउनाइटेड फ्रन्ट अफ एक्स एनडिपि आफादखौ दानाय जायो। बे आफादा बिटिआरनि एकर्डआव थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगोन होनना दाबि खालामगोन। बिथांमोना बे गोदानै दाजानाय आफादा रावनोबो हेंथा थाङा आरो बिथांमोना रावनोबो हेंथा खामानि मावा होनना बुंदों। बे आफादनि गुबै थांखियानो जाबाय एक्स एनडिपिनि हिसाबै गोबां समस्याफोर दं। बेफोर समस्याफोरखौ मावफुंनो होनो थाखाय बे गोदान आफादा सरकारखौ दाबि खालामबाय थागोन। बे दाबिफोराव जाबाय एक्स एनडिपिफोरनि रिहेबिलिटेसनफोरखौ मोननो थाखाय दाबि खालामगोन मानोना एक्स एनडिपिफोरा मोननांगौ रिहेबिलिटेसनफोरखौ दासिमबो मोनजोबनो हायाखै। नैथि थांखिया जाबाय एक्स एनडिपिफोरनि केसखौ उदां खालामनांगौ होनना दाबि खालामगोन आरो बिथांमोननि थामथि थांखिया जाबाय जेसेबांखि एनडिपिफोरा दिनैसिमबो जेलाव जोबजानानै दङ बिथांमोनखौ उदां खालामनांगौ होनना बे आफादनि गेजेरजों बिथांमोना दाबि खालामगोन। ब्रैथि थांखियानो जाबाय जायफोर एक्स एनडिपिफोरनि गेदेरफोरा बैसो दं बिथांमोननो थाबैनो सरकारि साख्रि होनांगौ होनना दाबि खालामगोन आरो बाथि थांखिया जाबाय बिटिआर एकर्डआवनो एरिया बारायनायनि मोनसे दफा दङ बे दफाखौ जाफुंसारनांगौ होनना दाबि खालामगोन बिथांमोना। दिनैनि माखासे फुंबिलिनि रादाबा बेखिनिल'मोन। नोंथांमोना आंनि फरायनाय रादाबखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामगोन होनना मिजिंथिबाय। थेंक्स फर वाचिं।